दुलाराय बर' धोरोम ब्रह्म धोरोम आफादनि लाबाय। नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनाय गासै रायजो नोंथांमोन। लाय नायनो। आं सिगांनिफ्राय फैनाया दिनै नायनो न' नायहोबाय जायोलै दा नै। बे जायगायाव खनब्रैसो जाबाय। 11 बोसोरनि उनाव दिनै मोनफैफिनदों, फैनानै जोबोद मोजां मोनदों। एसे जायो। गोदो जेरैमोन बेसेबां लाखो? आं फैनाय समाव, सोरनाव? दा बिनिफ्राय गोबां सोलायबाय। न'खरफ्राबो एसे बिल्डिंबो लुलायनो मोनबाय। गोदोथ' बेखिनियाव गासिबो हाग्रा गोजासोमोन। बे समाव रावबो गैयामोनलै, नोंसोरो रावबो गैयामोन। आंना दा जियानो जा रायजो नोंथांमोन। लानाय। दा बेयाव फैलाया फैनायमोनबा आंखौ अनेकसो बुंसिगौमोन। माबा फैयो, ओइ मेन्द्राया हाबा जाबाय देरै, आंसो सेंग्रा होनलासिमोन। फैलाया फैलाया हाबा जाबायथ', आंसो जायाखै, अरिजिनेल गथायैनो दं आङो। दा नोंथांमोना फैलाया हाबा जादोंना जायाखै मायाव नायनानै सिनायगौ? हिनजावफोरखौथ' मालाय खाफालाव फोथा फोनबानो हाबा जाबाय होननानै सिनाय हायो। बेसेबां लाखो? दा हौवाफोरखौलाय मायाव सिनाय? ला माथो खमाव मोनबाय। आंलाय हाबा जादोंना जायाखै मायाव नायना सिनायगोन? बेखौ लानानैनो हौवाफ्रा चान्स लानानै सानै साथाम लाबाय थायो। दा बेखायनो जोंनिख्रुइ आइजो आफादफ्रा मिटिं खालामदों रहाय, जोंथ' हाबा जाबानो सिन्दुर लायो। ओइ थग्ला थसना हाबा जाबानो मालाय सिन्दुर लायो, हौवाफोरा दा मा लागोन? जायनि जाहोनाव गोबां हौवाफ्रानो सानै साथाम लाबाय दङ। नोंथांमोननि जायगायावसो लादों लायाखैथाय? लादों ना? जोंथिंबो लागासिनो। दा बेखौनो लानानै दाख्लैबावै जोंनि आइजो आफादफोरा मोनसे मिटिं खालामदों। हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खानायखौ थख्ला ख्ला सिननांगौ। थख्ला ख्ला जाबाय, माने हाबा जाबाय। दाना गासै बिटिसि आसामनि गासै हिनजावफोरा ज' जालायनानै मिटिं खालामनाय नालाय, बेयाव आरो सानैसो सिख्लाफोरबो दङ। सिख्लाफोरा सानदों रहाय, बे प्रस्ताबखौ होदों बुरैफ्रासो, खायसे खायसे हौवाफोर दंना गोसोम लेन्दायदाय, हाथाया ओरै बाहेरायाव ओंखारलायनाय, दाना बिसोरजों उन्दु जाबाय। जाला। बिसोरजों थानांगौबा माबायदि? मोनायाव माथो रायखस बायदि आंखौसो आंखौ मोजां जादों नाहाय बे लोगोफोर, ओरै जाहैबाय। मोजां जायाखैबाय बे प्रस्ताबा मोजां जायाखै होनना मा खालामबाय? बेखौबो गारफिनबाय। दा खोथाया जाहैबाय, बिखौबो गारबाय, बिखौबो गारबाय, मा खालामनाया जागोन? हौवाफोरखौ माबोरै नाखि लगायगोन? दा जोबनायाव आइजोफोराथ' थि खालामनो हायासै। दा बेखायनो आं दिनै बुंनो लुबैयो, हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरखौबो गामसा गोजा गानो। गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय। बेखायनो बेफोरबायदि जि लागाम खालामाबा आथिखालाव गोबां हौवाफोरानो चान्स लागासिनो। दा जियानो जाबाय नोंथांमोन, नोंथांमोननि बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों। लोगोसेनो बिथां फुंजाया मावथाखौ जोंहा फंबाया ओइ फुंजा लाहानाव दानि ओंखाम बोथिसे मोनजानानै जोबोद मोजां मोनदों। फैबाथाय जाहानाव बोथिसे जालांथारगोनलै होननानै बुंबाय थानायखाय हाबहैबाय। दानिया थांबाय, जाबाय, अनलाजों दाउ संनानै होबाय। ओमफ्राय आं बाथ्राखौ सानदों र', बे दरजा मोखाङावथ' था गान्दा दंमोनलै, माबोरै अनलाजों संखोलै दाउखौलाय? सोंबाय आङो, हैद, बै दरजा मोखाङाव दोननाय था गान्दाखौलाय माथो खालामनायब्रा? दाउखौ बेजों संगोन सानदोंमोन आङो। जाबाय, हैद फाग्ला, बे था गान्दा नङामोनलै, जाहानि सैमा माराम जानायसो, दादु जानायसो। माने सैमा दादु जानाया दरजा मोखाङाव एकदम फायखं फानथबलायनानै दोंफा दोंनै खोमोन ओरै ओंखारनानै दं। आं सानदों बियो हाथि बै था गान्दा नामा होनना सानना लाबाय, सैमा दादु जानायसोमोन जाहैबाय। दोंफा दोंनै खोमोनफोरा ओरै थिया थिया जानानै दंमोन। दा जियानो जादों नोंथांमोन, बोथिसे मोनजानानै मोजां मोनदों। जों अनलाजों दाउजों गोथावानो जादोंमोन। बेवाइफ्रानो संनाय फैदों, बेयावनो बेवाइबो। दा रायजो नोंथांमोन, आथिखालाव जोबोद ट्रेन्दिं सोलिबाय थादों। मा ट्रेन्दिं, मा मुगा मोनलाय जोंना दा मुगाया? दिनै आइजो माहारिखौ, दिनै दहायनि मेलावबो गोबां बुंलांबाय, आइजो माहारिखौ माइनाव होननानै साननानै लायो, माइनाव होनो। दा खोथाया जोंनि आथिखालनि आइजोफोरा बेसेबां माइनाव जानानै दंबावो? जों दं। माइनाव जाना दंबावो ना रायजो नोंथांमोन?